गोदोना बर' सिख्लाफ्रा बिराद लाजियोमोन। बेबायदि सि गाननाया हान्थुखौनो बारहोआमोन। आरो साथा हमबाना साथाखौ मोखांखौ होथेथारनानैसो थाङोमोन। फरायबाय लोगोफोर, आंनि भिडिअ'आवहाय नोंथांमोनखौ दिनै आङो गोदान भिडिअ' लाबोबाय। नोंथांमोनहा भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो आरो मोजां मोनोब्ला अननानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामदो। भिडिअ'आ जाहैबाय गोदोनि खोथाबाव दे आरोबाव गोदोनि दिनावहाय सिख्लाफ्रा बिराद साथा फांथेनानैसो थाबायोमोन। आरो दा थाबायनाय समावहाय जिया सिलांथों दै बारनांगौब्ला हान्थुखौनो बारहोआमोन। ओरैबायदि लाजियोमोन। खानायफ्रा बिराद रुमबां रुमबांमोन आरो बांद्राय महर गैयामोन गोदोनि दिनावहाय। दानि मानसिफ्रा गन्थं जंफार जंफार ओमफ्राय मोखां समायना रमायना जाजोब्बाय। गोदोना एसे बुगा बुसि हेगा हेसि नुयोमोन। अब्लाबो माने बिराद लाजियोमोन। लेखा फरायनायफ्रा गैयामोन नालाय। माइ सौनाय, ओंखाम संनाय, माइ गायनाय आरो बिदिनो न'नि बिराद खामानि मावनायावहाय आदैफ्रा मद मद', आखाइफ्रा मद मद' बेबायदिनो दामफेर दुमफेर हेगा हेगि जायोमोन आरो मानसिफोरनि साइसआ। ओमफ्राय मोखाङाव थैनोबो नायनो नागिरामोन बे समाव हिनजावफ्रा। हौवाफोरनि मोखाङाव नायनो नागिरामोन। माइ गायनायावहाय खोथिया रोगानाय आरो ज' जाजाय लाइन लाइन गाथा जानाय बा माबा माइ गायनायफ्रावहाय बेयावल' गावसोरजों गावसोर मिनि गाग्लाबनाय। माइ हानायावबो हौवाफोरजोंबो हाफायोमोन आरो बिसोरो। मोनसे खोथा, दैखरा गोदोनि दिनावहाय रायजोआवहाय मोनसे गामियावहाय फ्राय गंफा गाहामल' थायोमोन आरो बेवहायनो बयबो बे दैखौ लायोमोन। बे दैखौ लायनायावहाय दैहुजों लायोमोन। ओमफ्राय सोरबा बिदिनो दो दोख्ला दैहु गैयैफ्रा आरो गोनांफ्रा बेबायदिनो माबा माबि आगजुफोरजोंहाय दैखौ लायोमोन। उन्दैफ्रासो माने दै लायनांगौ जानानै फैयोमोन आरोखि उन्दै खि गोरलै बे समावहाय। लामाफ्राथ' गामिना बिराद दिगदारमोन। साइकेल मटर गैयामोन नालाय, सेन्देल जुथा गैयामोन। दैज्लाङावथ' थैनोबो ओंखारजायामोन। दुब्लियाव दै लांनाय, लामा मथावरि रायजोआनो मावजोबनाङोमोन आरो बे समावहाय। लैहोर लैहोर बैसागु जानाय, मोसानाय, ओमफ्राय मोनायाव गान नायनाय, बेल' माने मानसिफ्रा खौसे अनलायनाय। माइ गायनाय, हानाय बे गासिबो सावरि बादालिजों जायोमोन आरो। हाग्रायाव बन लायनाय, बे समावहाय बन लायनायमोन। ओमफ्राय सि थोरनाय, ना गुरनाय बे गासिबो जोंनि गामिफोर ओनसोलफ्रावहाय लैहोर लैहोर मोजां समायोमोन आरो दावरावनो। बयबो सिफुं दामनाय, सि सोंनाय, सि दानाय, खालथां खुलथां, माइ सौनाय दुलदुम दालदाम बेफोरबायदि मोजां आवाजमोन आरो गामियावहाय। मोनाबिलि जाबाथाय लावखारफ्रा, दाहोनाफ्रा सिफुं सुदावनाय। अखा नायसि नायसि 1:30 2:00निफ्राय रुवाथिफोरनि माइ सौनाय दुलदुम दालदाम। आरो बेबायदिनो मेसें बोथोराव माइ मारा होनाय हैहै हायहा सोरांसिनिफ्रायनो। दैज्लां बोथोरावबा मोसौ हगारलांनाय हालेवनो थाखायहाय हो हाहा होननाय सोरनिबा सोदोब। बेबायदि नानानथा गामिफ्राव दावरावमोन आरो। दानि दिनावहाय गामियाव थाङोबा नाथाय सिरिसो मोनो। बयबो सिरिसो उन्दुजोबो। दा आंनि भिडिअ'खौ आं एसेयावनो फोजोबनोसै। अननानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय जाहैबाय। गोजोन्थों।